खाथि लामा मोखाङाव दोनफैखालायबाय बबेनियो ओइनि भुटाननि भुटाननि खेबसे माबा गैयामोन दा एसे बेनो नङा दङ बहुद दं बोरायथारबाय खोमा ने बोरायथारबाय धनगुरि ओरैथ' बारलांनो हाखायाखै फैसोलै ना ओरै बारबोयो नामा इसोरो बारबोनाय नङाना नै केम्पनि गावसिनि ओरैनि बाक्सानि हाग्रानि न'नि अमाफोर ओरै खारसनला फैगोन दै जोंनाव इन्डियाननि नामा इसोरो एस एस नि माखा